आंनि बिसि रन्जिता मुसाहारि। नोङो जेरावखि थाया मानो, जोंहा उन्दै सानै दङ, हिनजावसा सासे ओमफ्राय आरो हौवासा सासे। दा बिसोरो नोंखौनो नागिरनानै मोनाबिलि समाव गाबबाय थायो, आरो आइया बहा थांदो। दा नों जेरावखि थाया मानो, नों जुदि फैफिनोबा आं बजबना लागोन नोंखौ। हेल' फ्रेन्डस, गासिखौबो आंनि चेनेलाव फिन खेब बरायहरबाय। स' फ्रेन्डस, माने दिनैनि भिडिअआ नोंथांमोना थामनेलाव नुना मिथिखाबाय जानांगौ आलफ्रेडनि जागोन होननानै। बेल' नङा, मोननै मोनथामसो आं सावरायगोन। माने बङाइगाव, क'क्राझार, माने बार बार बे जाथाया जाबाय थादों, माने बुथार जाजानाय, बुथारलायनाय। ओमफ्राय नोंथांमोना मिथिखायो, उन्दै उन्दै गथ'फोरखौनो गारनानै खारलाबायदो। ओमफ्राय आं बिराद दुखु मोनदों, माने बे साननैसो निउसाव नायनानै, माने एथ' उन्दै उन्दै गथ'खौ गारना खारदों। माने गावनो लाजिनाय होननाय, ओमफ्राय अननाय होननाय दंना गैया गावनि फिसा फिसा गथ'फोरखौ आरोना। माने बे बाथ्राखौ माने आं बिराद दुखु मोनो, माने नुगासिनो दङ आं होला। बेबायदिनो क'क्राझार, बङाइगाव, गसाइगाव जागासिनो थायो। माने बिनिल' खोनागासिनो दङ आरोना, माने खारनाय माबानायफ्राबो, ओमफ्राय जाथायफ्राबो बिनिफ्राय गोदोर गोदोर खोनागासिनो, खारनाय माबानाय। आं नोंथांमोननो भिडिअखौ होला। नै दासो निउसाव आरो मोनबावलायबाय आङो, गथ' गारना खारनाय, साथाम गथ'नि बिमाया गारना खारदो, एबा सानै ना साथाममोन, आं बावबाय। होथ'ला आङो स्क्रिनफोराव, नामफोरखौबो होथ'ला, मेनसन खालामथ'ला, लाजिनो हागौ। माने होबाथ' जायो, आं होथ'ला। नोंथांमोना निउसफोराव थांना नायथां, बड'लेण्ड बुब्लि, बड'लेण्ड रादाबफोराव। ओमफ्राय बेनोमोन आरोना। ओमफ्राय एसे लाजिनो सोलोंदों आरोना, अननो सोलोंदों गावनि गथ'खौ। आरि थांनाय 1 जानुवारि खालि, 2024 मायथाइनि 1 जानुवारि खालि, अर्थात समबार, बे दिनखालि आंनि बिसि बियो रङियावहाय गावसोरनि लोगोफोरजों शपिं खालामनो थांनो होननानै थांदोंमोन। थांनायलाय शपिं खालामखांनायनि उनाव आं फन खालामदोंमोन आरो 4:45, 3:45 बाजाव फन खालामदोंमोन। दा बेवहाय मानो एसेबां गोबाव होनना बुंनायखाय दा एसे रागा जोंनाय जादों आरो सानैनि गेजेराव। दा बेवहाय रागा जोंनायनि उनाव बियो मबाइलखौ सुइस अफ खालामना लाबाय आरो बे सुइस अफ खालामनाया दिनैसिमबो मबाइला अन गैया। दा बहा दोङो, बहा थांखो, खुनु उदिस गैया बिनि। आरो बियो सोरदोबा बबावबा थांदोंना ना सोरदोबा लांखारजाबाय ना मोजाङै बबावबा दोङो, दा बेनि जेबो माबा गैया आरो। दा आंनि बिसि रन्जिता मुसाहारि, नोङो जेरावखि थाया मानो, जोंहा उन्दै सानै दङ, हिनजावसा सासे ओमफ्राय आरो हौवासा सासे। दा बिसोरो नोंखौनो नागिरनानै मोनाबिलि समाव गाबबाय थायो, आरो आइया बहा थांदो। दा नों जेरावखि थाया मानो, नों जुदि फैफिनोबा आं बजबना लागोन नोंखौ। आरो उन्दै सानैनि इयुनखौ नायनानै नों फैफिननो नाजादो। आरो जों सानैनि संसार जानाया आजि 11 बोसोर जाबाय। बे समावहाय आं नोंखौ जेमान हायो इमान खुसि लाखिनो नाजादो। रायजो राजानिसिम मोनसे खावलायनाय, बेखौ सोरबाफोर नुयोबा, लामा दथाबा माबा जेरावखि जाया नुयोब्ला आंनि नैबे जानबुं नाम्बाराव हरनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। ओमफ्राय आलफ्रेडनाथ' गोबाङानो मिम्स खालामगासिनो दोङो फेसबुकफोराव होनाय माबाना होनानै। मिम्स खालामनो लागा जेबोथ' नङा ना लोगोफोर, माने गावनि प्राइभेटनि बिखय प्रडाक्ट मोनसे फानगासिनो सासे सिस्टारा, बेनि बागैनो आलफ्रेडा भिडिअ लाबोनो हाखादों। माने गावबो लादों खोमा, आं भिडिअखौ नायजोबाखै। ओमफ्राय लाजिनो लागा जेबो नङा, मिम्सबो बानायबा बानाय जायो, बेयाव जेबो लाजिनो लागा नङा न। गावनि प्राइभेटआ जे बुस्थु बेखौ फाहामथाय खालामनो थाखाय बे प्रडाक्टखौ माने आलफ्रेड बिथाङा इउटुबाव लाबोना होदों आरोना। जोबोद मोजाङानो। माने बेफोरनि थाखाय किसुमान प्राइभेटआ एसे गाज्रि थायोना, बेनि थाखायनो भिडिअ लाबोना होदो। बेनि थाखायनो आलफ्रेड भिडिअ ब्रादारा भिडिअखौ लाबोना होदोखि आरोना। माने ओमफ्राय बेखौनो गोबाङा मिम्स खालामगासिनो दङ फेसबुकफोराव। जेबो नङा, मिम्स बानायथ'नांला आरोना। माने ओमफ्राय सोरबा सोरबा लाजिदो, बेनिखायनो भिडिअखौबो नायाखै खोमा। बिथां आलफ्रेडा एसेबां इउटुबार गोदोर जानानै बे भिडिअखौ मानो लाबोदों होनना बुंदो, बेबायदि आं कमेन्टआव नुनो मोनदों आरोना। ओमफ्राय बेथ' थांबाय। नोंथांमोना एनएलएफबिनि माबा जिहेथु भिडिअ नुखाबाय दोङो। होखारनाय माबानाय बेफोरखौ आं सावरायथ'ला। नोंथांमोना नायखाबाय जानांगौ। आंना लेट फैबाय भिडिअ, आङो थ'ला। जोबोद दुखुनांथाव आरोना, माने बर'फोरखौ बिराद गाग्लोबनो हमबाय बर'फोरा, गुबुन हारिफ्रा। मा बुंबावनो, खारनायखौथ' बुंनाङा। गथ' गोनां गोनां, उन्दै उन्दै गोनाङा एसेबो लाजिनो गैया, माने बिराद खारगासिनो दं आरोना। जोंसो बोरैबा मोनलायलायदों, माने भिडिअफोरखौ नायनानै, माने एसेबां उन्दै उन्दै गथ'फोरखौ माने अननाय होननाय गैया आरोना। माने मा बुंनो, बेबायदिनो साननै साथामसो आरो खारबावदों क'क्राझार, बङाइगावआव। आं नाम्बारखौ बुंला आरो बेफोर निउसखौ आं होथ'ला। नोंथांमोना गुबुन निउस चेनेलफोराव थांनानै नायनो हागोन। आं जोबोद दुखु नांदों आरोना, माने बेफोरखौ निउसफोरखौ नुबाय थाबा, माने गथ'फोरखौ अननाय दंना गैया होननानै सानो जोङो।